खनसेखौ जों खुनुरुखुम थांहोबाय जाया लोङानो दा आं हासुनो ओंखारगासिनो बेखौ लाथाबगासिनो आं मानो होननानै बुङोबा बे खाथि खालायाव जेरावबो दै होननाय फथासेबो नुनो मोना बेनि थाखायनो आं नैबे बथलाव हासुनानै बे हासुदैजोंनो मोखां सुनसै आरो आग्लायनायखौ लोंसै। आं हासुबाय बेजोंनो मोखां सुनसै फुंनि मोखां सुनायखौ। फ्रेश मर्निं दिनैसो गरदसे हासुदै हाबनोसै आंनि उदैयाव दै होननाय फथासेबो मैयानिफ्रायनो गैया। पेशानो जुदा। मैं कौन था यू? मैं क्या था यू? गया कहाँ?